दिनै जोङो दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान जोङो फालिदों आरो बेखौ फालिनायाव जों गोबाव समनिफ्राय जिहेतु फरायसा सान हिसाबै फालिबोदों। बेजों लोगोसे दिनै जोङो मिथिगौ 2023 मायथाइयाव आसाम सरकाराबो बेबायदिनो बड'लेण्ड सरकाराबो दिनैनि दिनाव बिथांमोना फरायसा सान जि फालिनायनि मोनसे सरकारि भाबै गनायथि बेखौ होनाय जादों आरो बिनि सायाव जोङो गोजोननाय मोनो। मानोना दिनै जोङो दिनैनि बे फालिनायजों लोगोसे जोङो माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनो सानो जे साफ्रोम फरायसाफ्रा बड'फानि जिउनि जे फरायसा समनिफ्राय जुजिनाय थासारिखौ लानानै दावगानाय बिथांनिफ्राय जोङो गोबां सोलोंनांगौ दङ आरो बेखायनो जोङो बिथांनि जिउनि फरायसा समनि थासारिनि गोब्राब नाजाग्रा सासे फरायसा, गोब्राब गोसो होनानै लेखा फरायग्रा सासे फरायसा आरो बेबादि बिथिङावनो बिथाङा गावनि एल पि स्कुल एम इ स्कुलाव जिफोर खस्थ' खालामनानै फरायलांनाय बिजाब गैयै समनि थासारियाव हाथाय बाजारनि बिजाब फानग्रा गला दखानाव थांनानै बिजाब फरायनायजों लोगोसे बिथाङा सासे हाइ स्कुल स्टेजाव लेटार मार्क आरो बेबादिनो डिस्टिंसन लानानै दावगालांनाय फरायसा सासे जाफुंसार बिथाङा फरायसामोन आरो बेबादिनो दानि आथिखालनि कटन इउनिभारसिटि जाबाय, बै समाव कटन कलेजमोन। बिथाङा बावहाय BSc डिग्री लानायनि उनाव आरो गुवाहाटी इउनिभारसिटियाव मास्टार डिग्री लाबाय, साइन्सनि सासे फरायसा हिसाबै MSc डिग्री लादोंमोन आरो बेबादिनो बिथाङा फरायसानि जे मोनसे आखु बेखौ दिनैनि फरायसाफ्रा गोब्राब बिथांनिफ्राय मोनसे सोलोंथाइ लानांगौ। बिथांनि सुबुरुन लानानै दिनै जोङो बिथांनि सायाव बिथांनि फरायसानि जिउनिफ्राय थुलुंगानायखौ लानानै दावगालांनांगौ। बेजों लोगोसे बिथाङा बर' माहारिनि थाखाय आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसा माहारिनि थाखाय सासे माहारियारि बादनि सासे थुलुंगाथाव सुबुं आरो बेखायनो दिनै जोङो बिथांखौ बर' हारिनि बिफा हिसाबै मानिनानै जोंनि मोनफ्रोम बर' हारिनि सोलोंथाइ, रावखान्थि आरो दिनै जोंनि बिजोंनि दावगाथायनि आन्दोआव बे गासै बिथांनि नाजानायजों फोजाखांनायजों दिनै मोनफ्रोमबो खोन्दोनि सुबुङा बर' हारिनि गेजेराव बिथांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव दैदेननाय जि आलादा रायजोनि सोमावसारनायमोन, बै समनिफ्राय गासैबो खोन्दोनि सुबुंफोरखौ बिथाङा फोजाखांदोंमोन। आबादारिखौ लानानै, साख्रि आवलाखौ लानानै, फरायसाफोरखौ लानानै आरो आइजो माहारिखौ लानानै जाहाथे मोनसे हारिया गेरेमसा हारि जानांगौआव गावनि मोन्थायखौ लानानै, गावनि खुंथाइ गोहोखौ लानानै भारतनि सिङाव गावनि मोनसे गोहोजों खुंथाइ बेबस्थायाव गायसननांगौनि थाखाय दिनै जोङो बिथांनि बे नाजानाय, बिथांनि बे सुबुरुनजों सोमावसारनाय गोबां जालांबाय। गणतान्त्रिक आन्दलन, सोलायनाय आन्दलन, बिनि उनाव जोङो BSc, BTC, दा दिनै BTR जोंनि खुंथाइ बेबस्था बर'फ्रा आसामाव जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल लानानै आरो बे आइडेन्टिटिनि मोनसे स्ट्रागोलनिफ्राय फरायसाफ्रा बिनिफ्रायबो सोलोंनो गोनां दं जे आथिखालनि जुगनि फरायनायाव दिनैनि मोगा-मोगि जुगाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, इनफरमेशन टेक्न'लजिनि रिभलुसनाव दिनै बे जुजिनाय थासारियाव फरायसाफ्रा गावनि आइडेन्टिटि, गावनि मोन्दांथिजों हारिनि सिनायथि, गनायथि आरो मोनफ्रोमबो गोलैसोनाय हारि माहारिनि मोन्थायखौ लानानै, जोंनि हारिनि मोन्थायफोरखौ लानानै भारत संबिधाननि सिङाव, पृथिबिनि आयेननि सिङाव दिनै गसंथानो थाखाय जों फरायसाफ्रा बेबायदि दावगानांगोन आरो बेखायनो दिनैनि बिथांनि जोनोम सानाव फरायसा सान फालिनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जों साफ्रोम फरायसाफोरखौ बेबादि गोग्गो समाज दानायाव सांग्राङै दावगालांनो थाखाय रांखान्थि फेहेरनाय, समाजखान्थि फोसाबनाय आरो बेबादिनो राजखान्थियारि गोहोखौ फाहामनानै लांनांगौनि थाखाय दिनैनिफ्राय लानानै गासै जेनेरेशन्स, जाय जेनेरेशना आथिखाल मुगायाव जोङो माने यां जाय बिथांमोनहा दिनैनि Z जेनेरेशननि मुगायाव बाहागो जाफैबाय आरो जों गासै मिलेनियेल मुगानि गासै थासारिखौ जों मोगा-मोगि नुबाय आरो बेजों दावगानायाव फरायसाफ्रा गोथार गोसो लानानै, गोथौ गोसो लानानै, नाजाथाबनायखौ लानानै बिथांमोना जिउआव जुजिनायजों लोगोसे हारि जौगानाय, जोंनि हादोर जौगानाय आरो बड'लेण्ड दावगानांगौनि थाखाय आलादा मोनसे जोंनि खुंथाइ बेबस्थाखौ माने बांहोनानै जोंनि संबिधाननि सिङाव रायजो सोरजिनांगौनि खाथियाव जोङो दिनै दावगालांनांगोन आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि गेजेरजों दिनै गासै माहारिखौ आरो फरायसा हान्जाखौ जोङो खावलायहरो जाहाथे बड'फानि बे नेरसोनजों बड'फानि बिथांनि जे गोजोरथि मोनसे थांखिया अराय गोजोर जानानै थायो।